भकतपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव दिनै भकतपारा मुदिबारि बर' थुनलाइ आफादनि जि गेवलां फोथार बे गेवलां फोथाराव 2026 मायथाइनि जे मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै जिल्लानि मादाव टप 10 मासि आवग्रिनो हानाय आरो हाई सेकेन्डारि आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि दिनै जों जिल्ला उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा लादों आरो बेजोंनो लोगोसे जों खोब गोग्गानायजों बुंनो नांगोन जे थांनाय समफोराव खोब बेबायदि नाम्बार्स अफ स्कुलफोरा माने 100% जौसेयाव 100 जौखोन्दो बर' बिजोंनि फरायसालिफोराव पास खालामनाया खोब खमासो पास खालामबोदोंमोन खिन्थु देग्लाय जोङो गासै बर' बिजों होननानै बुङोब्ला बेयाव मिक्स मिडियामनि गेजेरावबो बर' बिजोंखौ आन्था जुदि जों नायोब्ला गासै 13ता माने बेबायदि बर' बिजोङाव फरायसालिफ्रा 100आव 100% पास खालामनो हानाय फरायसालि जों मोननो हादों। दा बिनि गेजेराव मिक्स मिडियाम जानायनि थाखाय जोङो माखासे जायफोर मिक्स मिडियामाव थाबाय एसामिस मिडियामाव 100आव 100% पास खालामनो हायाखिसै बिथांमोनखौ जों दोनथ'नानै बाखि जायफोर फरायसालिया फरायसालि नाङैनो 100% बिथांमोना पास पार्सेन्टेजखौ लाखिनो हाबाय बिथांमोनखौबो स्कुल हिसाबैनो जोङो बिथांमोनखौ बरायनाय जों हाबाफारि दिनै लादों आरो जों आसा खालामदों दिनैनि बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैफ्रा आरो जोंनि फरायसालिफ्रा निस्सय इन्सपिरेसन मोनसे मोनगोन। थांनाय गोलाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बरायनाय हाबाफारिखौ जों लाबोबाय थादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो जोङो माखासे माने समफोराव बा थांनाय समफोराव जों नुबोदों जाय फरायसालियाव जाय ओनसोलफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा बा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि बरायनाय हाबाफारिखौ लादों बैबायदि जायगायाव निस्सय जोङो माखासे इम्पेक्टफोरखौ जों खोख्लैबोनो हादों आरो जायनि गेजेरजों बै जेराव जों बेबायदि हाबाफारिखौ लाबोदों बै जायगाफ्राव बै फरायसालियाव बिनि नेक्स्ट जिथु फलोइं इयारनि जि मेट्रिकनि आनजादनि जि रिजाल्ट हाई सेकेन्डारिनि जि रिजाल्ट बेफोरो जथेस्थखिनि इमप्रुभ जानायखौ जों मोनबोदों। दा देग्लाय जोङो खोब माने रंजानाय मोनदों। थांनाय बोसोराव बर' बिजोंनि जिथु पास पार्सेन्टेज जथेस्थखिनि खममोन 62% थांनाय बोसोराव जोंनि बर' बिजोंनि जिल्ला नाङैनो पास पार्सेन्टेजआ देग्लाय 75.57% सिमहालागै जों एसे दावखोनो हादों। बर' बिजोंनि जिथु पास पार्सेन्टेज बेयो जथेस्थखिनि बांदों आरो जिथु माने टप 10 मासि आवग्रिनो हानायनि मादावबो सेथि जिथु मासि आवग्रिदों बियो थांनाय बोसोराव 86%मोन देग्लाय 88.1% आरो बिनि गेजेरजों जों एसे साननानै लानो हायो जे जोंनि जिथु क्वालिटि सोलोंथाइ लानायनि बे क्वालिटिया एसेनि उनाव एसे बांबोबाय थादों आरो बिनि गेजेरजों निस्सय जोंनि फरायसाफ्रा माने गावनि जिउ राहा दानायाव इयुन जिबनाव फैबाय थानाय समाव गाव जिखिनि फरायनाय सासे फरायसा हिसाबै जि हान्थिलांनाय लामा बेयावहाय निस्सय बिथांमोना जथेस्थखिनि आगबारिलांनो हागोन आरो माने बिनि गेजेरजों गावबा गावनि केरियार दानायजों लोगोसे निस्सय साखाथि बाखाथि थानाय बा जिल्ला नाङैनो बिथांमोननि बे एचिभमेन्टआ मोनसे इन्सपिरेसन जायो। दिनै बेयावहाय जोङो गोबां माने फरायसाफोरखौ जों हांख्रायदों क्लास 6, 7, 8, 9, 10आव फरायबाय थानाय जोंनि उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जों लिंनानै पास आउट जानायफोरखौ बरायदों आरो बिनि गेजेरजों जों फोरमायनो नागिरदों जे माने जोंनियाव क्वालिटि इडुकेसना माने बेसेबां माने इम्परटेन्ट दङ। दा दिनै गोबांथार माबायाव नायोब्ला इउटिउब बहाबा माने मटिभेशनेल माखासे माने स्पिचफोर जों नुनो मोनो
जोंनि फरायसाफ्रा गोबां मटिभेशनेल माने स्पिचफोर इउटिउबफोराव निस्सय नायो बेफोराव गोबांखौ नुगोन जे जोंनि पार्सेन्टेज डाजन्ट मेटार पार्सेन्टेजआ जेबो मेटार खालामा बेफोरबायदि बाथ्राफोरबो बुंनाय गोबां मटिभेशन जे जोंनो क्वालिटि नांगौ आमुक नांगौ तुमुक नांगौ खिन्थु बेफोरखौ लानानै जिहेतु जोंनि फरायसाफ्रा खुब माने इजियैनो बारलांनायखौ नागिरगोन माखासे मानि थायो फरायसाफोर सहजै जेरै नों माने फरायनाय जीबनखौ जेरै बारहोहरनो हागोन बेखौबो लुबैनाय हास्थायनाय माखासे थायो खिन्थु दिनैनि तारिखाव जों बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बुंगोन क्वालिटि इडुकेसन लानायजों लोगोसे जोंनि जिथु माने क्वान्टिटि बेबो बारिनो नांगोन बेजों लोगोसे जोंनि जिथु पास पार्सेन्टेज जिथु पार्सेन्टेज जोंनि पार्सेन्टेजआबो माने जोङो लानो नांगोन खारन दिनैनि तारिखाव माने कम्पिटिटिभ मोनसे जुग बे जुगाव नों जुदि पार्सेन्टेजखौ मोजां लाखिनो हायाबा पार्सेन्टखौ जुदि मोजां लाखिनो हायाबा निस्सय जों मोजां कलेजाव मोजां इउनिभारसिटियाव जों एडमिशन मोननाय नङा आरो जेब्ला नों मोजां कलेज इउनिभारसिटिफोराव एडमिशन मोननाय नङाब्ला गावनो माने हताहताव गोग्लैनानै निस्सय जोंनि फरायनाय जिथु जोंनि केरियार बेफोरो निस्सय माने ड्रबेक मोनसे जागोन दा बेखाय दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो मेसेज होबोनो नागिरदों जों बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो जों मेसेज होबोनो नागिरदों जे along with the quality education जोंनो पार्सेन्टेजआबो बिराद गोनांथि जोंनो माने बांसिननिख्रुइ बांसिन पार्सेन्टखौ जोंनो नांगोन so that we can माने मोजां मोजां कलेज इउनिभारसिटिफोराव जों एडमिशन लाहैनो मोनो जोङो बिनि थाखाय जोङो नैबे टप 10 खौ सायख'नानै हाई सेकेन्डारियाव टप 3 खौ सायख'नानै जों बरायनाय हाबाफारिखौ जों लाबोनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जिल्ला मोनफ्रोमबो जिल्लाखौ माने बिथोन मोनसे हरदोंमोन जे माने बबे फरायसालियाव बबे जिल्लायाव बेसेबांसिमहालागि बिजाबनि आरोबाव माने लेकिंस गोनांथि जानानै दङ बिनि मोनसे खारि डेटाखौ बिहरदोंमोन थिग बे लेखायै लोगो लोगोनो जों जिल्ला आफादनिफ्रायबो जोङो बिनि डेटाखौ जों हरनाय जादों आरो बेखौ निस्सय जोङो माने जि समनिफ्राय बिजाबखौ रानजेनदों बै समनिफ्राय हदाय जोङो IAS अफिसजों BOजों जोङो हदाय मोनसे क्लस कन्टेक्टआव थाबाय थादों बहा बेसेबां लेकिंस जानानै दङ बहा मा मोनबावनांगौ बेखौ लानानै आरो जोङो फ्रिकुवेन्टलि सावरायबायबो थानाय जादों आरो बिनि उनाव जोङो कमप्लिट आपडेटखौ हदायबो मिरुआव जों हरनाय जादों आरो मिरुआ निस्सय बेखौ स्टेट आरो स्टेट लेभेलाव बेखौ सावरायनाय जादों पाब्लिशार्स बिथांमोनजोंबो सावरायनाय जादों आरो बे लेखायैनो बहा बेसेबां लेकिंस दङ बिनिबो खारिखौ बिथांमोना बिहरदोंमोन आरो निस्सय खम समयनि गेजेराव जोङो IASनिबो जिखिनि मोनसे रिपर्ट बिथांनि जि मोनसे जोंनि सिगाङाव फोरमायनाय खम समयनि गेजेराव बे बिजाबखौ बयनोबो मोननायखौ खालामना होगोन होननानै बुंदों जों बेखौनो नेबाय थादों आरो जुदि प्रयोजन जायोब्ला अन डिउ टाइम जुदि जोङो बे लेखाखौ जोंनि फरायसाफ्रा जुदि मोनाब्ला निस्सय बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव जोङो राहा लागोन बेयो जोंनि आन्दलननि हाबाफारिबो जानो हागौ बियो मेम'रेन्डामनि गेजेरजोंबो जानो हागौ निस्सय बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गुबुन हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनो बिजाबखौ समय थानायावनो मोनहोनायनि खामानिखौ जों मावगोन सिगांनि आरो दानि जे पास जानायनि पार्सेन्टेज बे बांलांनो नाथाय नैबे समाव मोनसे जेंना जे बिजाबखौ लानानै दिनै समाव जेंना सोमजिबाय थादों बेनि बेलायाव बिजाबखौ लानानै जेंनाया गोदोनिफ्रायनो मोनसे जेंना जानानै दङ सोलिगासिनो दङ दा बेनि थाखाय मोनसे गोख्रों राहा लानांसिगौ आनफर्चुनेटलि जानो हागौ ट्रान्सलेसननिबो प्रब्लेम जायो बा जोंहा दासिमबो रावखौ स्टेन्डार्डाइज खालामनायनि मोनसे प्रब्लेम सोलिगासिनो आरो बेनि थाखायनो काउन्सिलावबो एसे प्रब्लेम जायो जानांगौ दा बेफोरखौ सल्भ खालामनो थाखाय बेफोर प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय जेसेबां हायो जायफ्रा कनसार्न जायफ्रा अथरिटिस बा जायफ्रा मोनसे राव दङ बेहाय बुंनो हानाय बिथांमोना एसे नाजानांसिगोन बे जेंनाखौ फोजोबनो थाखाय फरायसाफोरखौ आं बेखौनो बुंनो नाजादों जाहाथे
बिमा रावाव फरायदों होननानै मालाबाबो गोसोआव लाजिनाय दाफैथों बिथांमोना दुग्गा खांथों मानो होनबा बे बिमा रावाव फरायनायानो बिथांमोननि कगनिटिभ डेभेलपमेन्ट आरो क्रिटिकेल थिंकिंखौ जोबोद रोखा गोख्रों खालामदों आरो बे गोख्रों रोखा खालामजानाय क्रिटिकेल थिंकिंखौ लानानै बिथांमोना जेब्ला बाहेरायाव ओंखारलांगोन बे समाव बिथांमोना जुदि गावसिनि सोलोंथाइखौ एसे बांसिनै गोसो होयो अब्ला बिथांमोननि थाखाय साबसिन जागोन जों नुयो असमिया मिडियामनिफ्राय फरायनाय गथ'फ्रा जेब्ला गिदिर गिदिर सिटियाव फरायहैयो बिथांमोना जोबोद बांसिन साक्सेसफुल जायो आं जोंनि गथ'फोरखौबो जोंनि बर' गथ'फोरखौबो बर' बिमा रावजों फरायलांनाय गथ'फोरखौबो आं बेखौनो खालामजानो लुगैयो आं बेखौनो लुगैयो जाहाथे बिथांमोना बिदि गिदिर गिदिर सोहोराव थांनानैबो बाहेरायाव थांनानैबो सोलोंथाइ लाहैयोबा नार्भास दाजाथों दा गिथों एकदम कनफिडेन्सजों गाव गावनि सोलोंथाइ लानानै गाव बे दुनियायाव सौसिलांनो नाजाथों नुनो मोनदों बर' बिजोंनि फरायसालिफ्रा सानफा एफा थैलांनो हमदों एबा खमायलांनो हमदों लोगोसे बर' बिजोङावहाय लिरनाय आनजाद लिरनाय फरायसाफोरनि बिबाङाबो खमायलांदों बे बेलायाव नोंथाङा मा बुङो बे जोंनि आं जेरै दहाय बुंदोंमोन बे जोंनि आगयनिनो प्रब्लेम मानो होनबा आंबो इंराजि मिडियामावनो फरायनाय बिनि जाहोना जादों गोबां बिमा बिफायानो एसे साहस हाया मोनो जोंना फुरा माबायावनो भारतावनो नायोब्ला सोरखारि स्कुलफोरखौ एसे गियो मोजां स्कुल जानाय नङा नामा आरो बिनि सायाव बर' बिजोंजों फरायबा बेसेबां दावगालांनो हागोन बेनि मोनसे गिनाय फैयो आरो बे गिनायनि थाखायनो गोबाङानो जेसेबांखि खस्थ' जाया मानो फोरोंनो थाखाय फिसाफोरखौ इंराजि मिडियामावनो फिसा फिसौ इंराजि मिडियाम स्कुलब्लाबो फोरोङो आरो बिनि थाखायनो खम जालांदों नाथाय आं बेखौनो सानो जोंनि फिसा फिसौ टाउनफ्राव जोंनि गामिफ्राव बिमा बिफाफ्रा जोबोद खस्थ' खालामनानै इंलिश मिडियामखौ होसोआ मासेनो बर' बिजोंजों फोरोंब्ला जिहेथु फोरोंगिरिफ्राबो बर' आरो जायगायाबो बर' आरो बर' बिजोंजों फोरोंब्ला आं सानो गथ'फ्रा साबसिन जागोन आरो बेनिखायनो आं उननि बेलायाव सानो कि बे नाम्बारा जों जुदि बिदि हाबाफारि लाबाय थायो एबसुआ जुदि बिदि हाबाफारि लाबाय थायो आरो फरायसाफोरखौ थुलुंगा होनो हायो आरो बिमा बिफाफोरखौबो थुलुंगा होनो हायो आं सानो बे अनजिमाया खमायलांनाय नङा